आसामनि मन्त्रि उरखावग्रा ब्रह्मआ थिकादार बिक्रम दैमारिखौ गोख्रों बाथ्राजों सोंखारिदों। बिथां उरखावग्रा ब्रह्मआ थिकादार बिक्रम दैमारि बिथांखौ ओरैबायदि बाथ्रा बुंदों दि बिथां बिपिएफनि थिकादार बिक्रम दैमारिया बिपिएफनि लिडार जाबाय। बिक्रम दैमारिया बिपिएफनि लिडार जानायखायनो बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाफोरखौ केन्सेल जाबाय होननानै बुंदों। बिक्रम दैमारि मा सोरबा थिकादार नामा आजिखालि बिपिएफनि माबा लिडार जाबायगोन आरो बे माबा सिगां मानिबा जेलबो जादोंमोन। बिटिआर एकर्डनि बहुत दफाया केन्सेल जाबाय माबा। बेनि अनगायैबो बिथां आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावग्रा ब्रह्मआ आरोबाव बिपिएफनि थिकादार बिक्रम दैमारिनि सायाव गोबां गोख्रों बाथ्रा बुंनायखौ बे समाव मिथिनो मोनबावनाय जादों। बिथां उरखावग्रा ब्रह्मआ बुंबावदों दि बिक्रम दैमारिया जुदि नमिनेशन फोसावखांनायनि उनाव बेफोरबायदि खोथा बुंबावब्ला बिथांनि सायाव गोख्रों मोनसे राहा लानाय जागोन होननानै गोख्रों बाथ्राजों फोरमायो बिथां आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावग्रा ब्रह्मआ। बेखौ नमिनेशननि उनावहाय जुदि जानला मोनला बुंफिनोबा लिगेल एक्शन फैगोन आरो बेनि सायाव। गुबुन फारसेथिं बिथां उरखावग्रा ब्रह्मआ हाग्रामा महिलारिनि पावारा गैला आरो सासे दैदेनगिरिया पावार गैयाब्ला सासे दैदेनगिरि जानो हाया होननानैबो बाथ्रा बुंनायखौ बे समाव मिथिनो मोनबावनाय जादों। आरो क'क्राझार लकसभा बिसायख'थियाव जयन्त बसुमतारिया 6 लाखसो भट लानानै देरहागोन आरो हाग्रामा महिलारिया 2 लाख एबा 2,50,000 भट मोनगोन आरो कंग्रेस दोलोआ 1,50,000सो भट मोनगोन होननानै फोरमायदों बिथां उरखावग्रा ब्रह्मआ। खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथां उरखावग्रा ब्रह्मआ बेनि अनगायैबो आरोबाव मा बाथ्रा फोरमायखो आबुङै मिथिनानै लानो फै। बेयो एसे गोबावनिफ्रायनो मोनसे आलोचना जादोंमोन। चन्दन ब्रह्मआ बिपिएफआव थानो गोसो गैला। बहुत खारन दङ, व्यक्तिगत भाबै हक बा माबै हक हाग्रामानि जि लिडारशिप आथिखाल थारमाने पावाराव थानानै जे रोखोम सासन खालामदों आरो पावारनिफ्राय बाहेरायाव फैनाय लोगो लोगो अपोजिशन हिसाबै बे अजग्य जाबाय आरो सासे माने अपोजिशन हिसाबै पावार गैयै मानसि हिसाबै बे लिडारशिप जानो हाया। लिडारशिपआ बेनो पावाराव थानाय समावल' बेनो प्रुभ जाबाय थादों। ओंखायनो चन्दन ब्रह्म फैनायाव जथेस्थ' लाब जागोन आरो इउपिपिएल दलाव भटआ बारायगोन आरो दा ओरैनोबाबो आं दा प्राइमारि लेभेलाव वार्कार्सफोरनि मिट खालामदों। गासिबो लिडारानो खालामदों। बे दलनि मोनसे डिसिसन एसे गोबावनिफ्रायनो आङो टाइम मोनैयाव दतमाथिं एसे लेट जाफैनाय जादों। दा पिएसएडनि मेम्बार्स बा लिडार्सफोर आरो बुथ लेभेल कमिटि बिसोरनिफ्राय मोनसे सार्भे रिपर्टबो लाबाय थानाय जादों। दानि प्रिलिमिनारि सार्भे रिपर्टआवथ' जोङो जयन्त बसुमतारिया प्राय माने क'क्राझार लकसभा समस्तिनिफ्राय 6 लाखसो भट लानानै देरहालांनाय। हाग्रामाया दिनैनि दिनाव मेक्सिमाम 2-2.5 लाख भट मोननायनि मोनसे चान्स दङ। नबसरनियाथ' गैलानो। कंग्रेसआ 1-1.5 लाखसो मोनहैगोन आरो। बिजाथिलाइखौ माला गथायगोन? बिजाथिलाइया दासिमबो जोङो माबा लायाखै, माने 16 तारिख मोनसे हमनानै दोनदों होननानै आं ओरैनो माबादों, खिन्थु दाबो फाइनालाइज जायाखै आरोखि माबा जायो। आरो जेदिन बिजाथिलाइ गसंगोन खुब मोजाङैनो जागोन। रायजो राजानिफ्राय माबायदि अनसायथाय मोनदों? रायजो राजाया मोनसे बिसास लादों जे गभर्नमेन्टआ 3 बोसोराव बहुत आसनि स्टार्ट खालामबाय। अनसाय बिथांखि, आइ अनसाय बिथांखि, गियान सोरां बिथांखि, माइनाव सोरां बिथांखि, बड'फा सुपार 50 मिशन, 500निबो बारा स्कुल माने रिपेयारिं जाबाय, 1000 किल'मिटारनि बारा लामा बानायबाय, 1.5 लाखनि बारा मानसिफोरनो हा पाट्टा होबाय आरो दा माने PMAY न'खौबो हाग्रामा महिलारिया गावनि 17 बोसोराव फ्राय 30,000सोनिल' बारा एसे न' लुनो हादोंमोन। दा 1 लाखनि बारा PMAY न' लुबाय। आरो दा चिफ मिनिस्टारा मोनसे आसनि घोषणा खालामदों जे चिफ मिनिस्टार आवास यजनानि दारै न' मोनैफोरनो न' होगोन। फारसेथिङै दा अरुण'दय जायफ्रा मोनाखै रेशन कार्ड मोननाय लोगो लोगोनो अरुण'दय होनाय जागोन। आरो मुख्यमन्त्रि महिला उद्यमिता यजना अभियान बेनि गेजेराव 10,000 कोटी सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि मेम्बार्सफोरनो होनाय जागोन। दा बेफोर आसनिफोरखौ लाबोनाय बे सरकारा आरोबाव एनादार मोनसे टार्म्स मोनोबा बेसेबां साबसिन जालाङो। फारसेथिं बर' गोरोबथाया मोनसेनि उनाव मोनसे जाफुंलांगासिनो दं। सिमा बारायनायाबो खोन्दो खोन्दो जालांबाय थादों। दा माबा मोनसे फल्स प्रपागान्डा बिसोर खालामदों। माबा दानि बिजाथिखौबो बुंनाय खोनादों बिक्रम दैमारि मा सोरबा थिकादार नामा आजिखालि बिपिएफनि माबा लिडार जाबायगोन आरो बे माबा सिगां मानिबा जेलबो जादोंमोन।
बिटिआर एकर्डनि बहुत दफाया केन्सेल जाबाय माबाय आरो खिन्थु मोनसे खोथा मा बियो कड अफ कन्डाक्टआव गोलैगोन दे बे नमिनेसननि उनावहाय जुदि बुङोबा कारण मोनसे गभर्नमेन्ट डकुमेन्ट बियो आरो गभर्नमेन्टआ बेखौ एकर्ड माने एमअइउ माने गभर्नमेन्ट डकुमेन्ट मोननै गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्टनि चिफ सेक्रेटारि आरो भारत सरकारनि हम सेक्रेटारिया सिगनेचार होनाय मोनसे एकर्ड बे आरो हाग्रामा महिलाया गावनिबो सिगनेचार दङ उइटनेस हिसाबै चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वालनि उइटनेस हिसाबै सिगनेचार दङ दा बेखौ गभर्नमेन्टआ आनुষ্ঠাनिक भाबै जुदि केन्सेल जादों आनुষ্ঠাनिक भाबै नटिफिकेसन होनांगोन जुदि आनुষ্ঠাनिक भाबै जेबो खोथा गैया बे केन्सेल जानायनिबो प्रश्न गैया बेखौ केन्सेल होननानै प्रपागान्डा खालामनाया बे फल्स प्रपागान्डायाव गोलैयो आरो बेखौ नमिनेसननि उनावहाय जुदि जानला मोनला बुंफिनोबा लिगेल एक्सन फैगोन आरो बेनि सायाव रंजालि बैसागुआथ' फैगौ दा इलेक्सनजों बुजाबबाय इलेक्सनाबो लोगो लोगो जाबाय नाथाय इलेक्सननि गेजेरावबो गावनि जि हारिमु सोदोमस्रि आरो डिसिप्लिनखौ रैखा खालामनानै मानसिफ्रा रंजालि बैसागुखौ फालिगोन आं सानो दिनैनिफ्राय बावखुंग्रि फेस्टिभेलबो आरम्भ जादों आं मोनसे खावलायनाया बेनो जे माने दा जोङो मोनसे सोद्रोम समाजनि सासे सुबुं जाबाय बैसागुखौ जे रंजानाय बे स्पन्टेनियास जानांगौ गावनिफ्रायनो आरोखि आरो गोदो गोजाम बर' समाजा बैसागु रंजानाया ओरैबायदि मोनसे पर्यायसिम थांदोंमोन जे गामियाव जे माने 7 दिन 8 दिनसिम मोनसे न'खरा मोजाङै थानो हाया मोनसे आनरुलिनेस अबस्था स' सोरनिबा माने प्लेजार बा सेटिसफेक्सन बेनि थाखाय बैसागु दा बेबायदिखौ नुनानै बहुद गामियाव बैसागु रंजानायखौ गामियाव बन्द' खालामलायनो गोनां जादों फैसा मागिनाय माबा मागिनाय न'खरसेयावनो सानसेयाव माने 40टा 50टा ग्रुपा फैनानै बै न'खरनि इक'नमिफ्रा एखेबारे सेस जालायनाय जादों आरोखि दा बेफोराव थारमाने बर' समाजा मोनसे समाव गामि ओनसोलाव आरो जौ लोंनानै बुलाय सोलाय गामियाव बिराद भायलेन्स जायो बहुत मानसि थैयो गामियानो बन्द' खालामलायनोबो गोनां जादोंमोन थिग दा जों जिहेथु सभ्य समाज जाबाय जिथु मोनसे लिमिटआव लाखिनांगौ आरो अर्गेनाइज फर्मआव जाहाथे बै लेभेलसिम थांफिनलाया लोङै जायै दुम दाखाला थांफिनलाया एखमबा बैसागुआ ओरैबायदि फेस्टिभेल जाबोदोंमोन जे सोरनिबा सत्र'थाखौ होखारलायनायनि जौ लोंनानै थिग बेबायदि परिबेसखौ नुनानै मोनसे समाव बर' समाजानो बांसिन बर' समाजा बैसागुखौ गामियाव रंजानायखौ बन्द' खालामनो गोनां जादों दा फैफिनदों एफा थिगैनो दं थेवबो बेखौ मोनसे डिसिप्लिनाव लाङोबा मोजां खिन्थु बैसागु समाव आं बेखौनो खावलायगोन बयनिबो जिउआव गोजोननाय फैथों रंजानाय फैथों आरो खुब माने आब्रुथियै मोनसे सिमानि गेजेरजों मोनसे डिसिप्लिननि गेजेरजों जाहाथे बैसागुआ जालाङो नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो मुं थिसनहैदो।